खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एसटि बड' एडभार्टाइज इउटुब चेनेलाव आं बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनायनि जाहोना नैबेनो आरोना दिनैथ' गोथार मंगलबार सान, गोथार बाथौ सिबिनायनि सान आरोना। दा बे समाव आङो गानबाय इउनिफर्म आरो गोदोनायाव लाबाय बर'नि गोथार आर'नाइ। दा दिनै आङो गोथार सिबिसालियाव थांनो नागिरदों आरो इसोरखौ सिबिनो फुजिनो। दा बे समाव आं नैबेखौसो बुंनो नागिरदों लोगोफोर, गोथार मंगलबार साननि समाव जे जोङो इसोरखौ जोङो सिबिनाया गाहाम, नंगौना नङा? आरो जोङो सप्ताहै गोथार मंगलबार सानाव मानो जे इसोरखौ सिबिनो थाङो, आं बेखौसो माखासे लाइमोनफोरनो मेसेज हरनो नागिरदों जे जोङो गोथार मंगलबार सानाव इसोरखौ सिबिहैबाय थानायनि जाहोना मा आरो मानो सिबिनांगौ बेखौ आं फंनैसो ओरैनो बुंनो नागिरदों। ओरैनोथ' मिथिखाजोबो बयबो जोंहा इसोरजों सोमोन्दो थाबाय थाग्रा बा बिथांमोना जाय इसोरखौ सिबिबाय थाग्रा आरोना, बिथांमोना मिथिखायो जों सप्ताहै मानो गोथार मंगलबार सानाव आर'ज गाबो आरो बेयाव गाबनानै जोंहा मा मुलाम्फा मोनो। आरो सासे बाथौ सिबियारि बा इसोर सिबिग्राया गोथार सिबिसालियाव फैबाय थानानै इसोर सिबिबाय थानानै मा फिथाइखौ मोननो हायो, बिनि बागैनो आङो एसे बुंनो सानदों आरो जोंहा उन्दै देरफुनाय लाइमोन बिथांमोननिसिम। ओरैबायदि जायो आरोना, जोंहा गोबां उन्दै लाइमोनफ्राथ' फरायनायानो बांसिन, नङा होमबा? बिथांमोना फरायसालियाव थांबाय थानांगौ जायो, गोथार मंगलबार सानाव इसोर सिबिनो थाखाय फैनो मोना जायो। दा बेबायदि समावबो आरोना उन्दै फरायसाफ्रा बिदिनो मासाव जोङो मंगलबारखौ खेबब्रै गाहाम मोननाय जायो, नङा होमबा? दा खेबसे खेबनैखौ जोङो मा फरायसालियाव थांनायनि अनगायै गाव गावनि गोथार सिबिसालियाव माने हाबनो हायो आरोना। न'नि बाथौ सिबिसालियाव सिबिखांनानै आरो गामिनि सिबिसालियाव सिबिनाय बा ओरैबो खालामनो हायो, गामिनि सिबिसालियाव जुदि फैयाब्ला न'नि बाथौ सिबिसालियाव माने खुलुमनानै दुगैस्रां लोबस्रां खुलुमनानै फरायसालियाव थांनो हायो आरो। दा बेबायदि खालामोब्ला जोंहा मा होनो उन्दै समनिफ्रायनो आखल आखु दानाय बियो सोलायलाङो आरोना। दा आं नैबेखौ बुंदोंमोन, नङा होमबा? सप्ताहै गोथार मंगलबार सानाव जों मानो इसोरखौ सिबिनांगौ? ओरैबायदि जायो लोगोफोर, सप्ताहै जोङो गोथार मंगलबार सानाव इसोरखौ सिबिबाय थानायनि जाहोना बेनो, जोंथ' सानफ्रोमबो दिनै दिन सेकेन्ड बाय सेकेन्ड माने ओरैबायदि गोरोन्थि मावो आरोना मानसिफ्रा, जोंसो हमदांस' हाया, सानस'ना मोना। आखाइजों आथिंजों खुगाजों बायदि रोखोमनि माने जोङो इनाय आरो पाप गोरोन्थि खामानिखौ मावबाय थायो आरोना सप्ताहै सप्ताह बा दिनै दिन। दा बैफोरखौ जोङो बैफोर गोरोन्थिनि थाखायनो सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव जोङो निमाहा मोननो थाखाय माने जोङो इसोरनि सेराव फैनांगौ आरो। माने सप्ताहै आर'ज लानाय बा इसोरनिसिम संग्रायनाया बेनो आरो। जोङो माने गोबां गोरोन्थि मावो, जोङो बुंनाङिखौबो बुङो आरो मावनाङिखौबो मावफ्लाङो, बिदिनो बायदि गोरोन्थि आरोना। बैफोरखौ जोङो मा निमाहा मोननो थाखायनो सप्ताहै आर'ज गाबनाय जायो आरो। दा खावलायो आं ओंखायनो उन्दै लाइमोनफ्राबो जाहाथे गोथार मंगलबार सानाव जेसे हायो एसेबां गाव गावनि न'खरनि बाथौ सिबिसालियाव हाबखांनानै आरोना मा खालाम, गामिनि सिबिसालियावबो फैनो नाजा आरोना। फरायसालि दङ होननानै जोङो फरायसालियावल' थांबाय थाबाबो जानाय नङा। माने मासाव जोङो खेबनैखौ माने गाव गावनि गोथार सिबिसालियाव फैनो हानांगोन आरोना। अब्लासो जोङो गाव गावनि आखल आखु साननाय हनाय बेफोरखौ माने गोथार लामाजों लानो हागोन आरो। दा जोङो दिनै मंगलबार सानाव जोङो फरायसालियाव थाङासै, नङा होमबा? बे समाव दिनैनि जि आयदा रोंनो गोनांमोन बेखौ नों गाबोन फोरोंगिरिनाव बुंनानै लाहैबानो जाबाय। सार, मैया आङो मंगलबार सानाव इसोर सिबिनो थांनाय जादोंमोन आरोना, जायनि थाखाय आं फरायसालियाव फैनो हायासै। दा बिनि थाखायनो मैया मा आयदाफोरखौ सोलोंदोंमोन बेखौ आङो जाहाथे सारआ मोजाङै फोरमायफिनना होयो अननानै, बेबायदि बुंबानो जाबाय आरो। होमबानो फोरोंफिननांगोन आरो बियो। दा ओंखायनो नैबे जोंहा फरायसालियाव थांनायल'जोंथ' जोङो सासे थार मानसि जानो हाया। सासे थार मानसि जानो थाङोब्ला जोङो आखल आखु गियाननि गोनांथि जायो। आखल आखु गियानासो जोंखौ मानसि महरै लानानै थाङो आरोना। दा ओंखायनो जोङो धोरोमजों लोब्बा लाखिनानै इसोर सिबिब्लासो मानो
सासे थार मानसि जाहैनो हायो आरो। दा बेनिखायनो आं बुंबाय गोथार मंगलबार साननि समाव नै आङो मन्दिराव थांनो ओंखारबाय होननायनि सिगां ओरैनो एसे लाइमोनफोरजों सावरायहरनाय जाबाय आरो। दा लाइमोनफ्रा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना सोरबाफोर जुदि मन्दिराव एसेबो थांफेरामोनब्ला बा इसोर सिबिफेरामोनब्ला बिथांमोना जाहाथे दिनैनिफ्राय बयबो गोसो गुदुं जानानै इसोरखौ सिबियो। आं बेखौनो आर'ज गाबदों। जाहा इसोर सिबियोब्ला गोबां फिथाइ मोनो, मुलाम्फा मोनो दै। आं बेखौनो बुंबाय आरोना। बयबोथ' मिथिखागौ माखासेया। दा बेनि थाखायनो जे उन्दै उन्दै समनिफ्रायनो आथिखालनि लाइमोनफ्रा माबायदि आखल आखु दालांनांगौ बेखौ अननानै आंनिनो लोगो, आंनि बैसोआव देरसिन जाय बिथांमोना इसोर सिबिग्रा, धोरोमसुला फोथायग्रा बिथांमोना जाहाथे आंनि नैबे भिडिअ सेक्सनाव कमेन्ट हरो बे माबायदि जानांगौ लाइमोनफ्रा बिनि सायावबो बेखौ जाहाथे फोरमायहरो। आं बेखौ खावलायबाय आरो आंनि भिडिअनि गेजेरजों। इसिबां गोथौयै आंहा बुंनो रोंगौथि गैया लोगोफोर, हाखु दाखु जाबाय नालाय। बिनि सायाव जे माबा मोनसे टपिक लाबोगोन बैखौ साननानै लाखायोमोनब्लासो जागौमोन। दा आङो गोसोखांब्रबबाय नै मन्दिराव फैनाय समावनो गोसोखांब्रबनानैसो बेखौ खालामनाय जादों। दा बेनिखायनो आंहा बुंनायाव एसे माने मा होनो बेखौ सौथुदों आरो ना, माने मोजां जायासै, गोथौयै साननो हायासै आरो। दा अब्ला बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना बयबो जाहाथे गोथार मंगलबारनि सानाव जेरैबायदि जों बाथौ थान्दै बिजाबाव मोन्दों बैफोरखौ आब्रुथि नेमखान्थिखौ जाहाथे मानिनानै सोलिलाङो, इयुनखौ गाव गावनि फिसाफोरखौ जाहाथे मोजाङै फोरोंलाङो। आं बेखौनो माने सोरजिगिरि आनान गसाइ बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय आरो बयबो जाहाथे बेबायदि खालामो होननानै।